So guys, video ko start khalamnaini sigang angniawhai monse parcel sophido mama art ni. So beawhai mama sophido nainasi faido. So beawhai dong khazana is khazana mane nei mama art ni products montham dong aro. So first on tea tree oil mane hair oil arna tea tree ni try माने with tea tree and ginger oil ओमफ्राय उनावहाय बेनि उनावहाय दङ shampoo आरो conditioner मामा आर्थनि बुस्थुफोरा आंनि एकदम फेभरेट लिस्टावनो थाखायो आरोना जुदि माने मामा आर्थनि जिखिनि प्रडाक्ट्सफोर दङ हेयार मास्कबाबो बिराद मोजां आरो आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय काजलफोराबो बिराद मोजां स' नोंथांमोनाबो जुदि अर्डार खालामनोब्ला आङो लिंकखौहाय डिसक्रिपशनावहाय होनानै होगोन नोंथांमोनाबो थांनानै अर्डार खालामबानो जाबाय माने आंना ना खानाया बिराद गाज्रि जादों आरोना बेखायनो आङो बेखौहाय मोजां होननानै बिराद रिभिउ मोननायखाय बेखायनो आं अर्डारखौ खालामबाय नायनोसै ना माबोरैहाय जायो So guys, दिनै जायनि हाबा दङ बियो आंनि चाइल्डहुडनि माने बेस्ट फ्रेन्ड आरोना ओमफ्राय सिगांथ' जों बिराद लोगो मोनबाय थायोमोन थांलाय फैलाय बहुत जायोमोन सिगाङै जेबो खामानि दामानि गैयामोन नालाय फरायनायल'मोन ओमफ्राय बिदिनो बहुत मेम'रिस दङ आरोना माने जों बिराद मोजां माने गोसोखांथिफोर दङ बेखायनो एसे इमोसनेलबो जायो एसे सानबा हाबा जासिगोन ना जेनेबा हाबा जानानै एसेबाबो लाइफआ चेन्ज जायोथ' जोंना बेखायनो अब्लाबो एसे गोजानाव लांसिगोन नालाय बरपेटा रडथिं आरोना एसे गोजानावनो जायो ओंखायनो एसे बोरैबाबो मोन्दों दुखुबो मोन्दों होनदो बेखायनो दिनै बारा भिडिअफोरखौ लानाय जायासै आरोना जेनेबा माने माखासे बेफोरबायदि मोमेन्ट थायो जायखौहाय जेनेबा माने केमेरा दिहुनलायनानै भिडिअ खालामनानै माने लानो बाबाय आरो ओमफ्राय टेक्ला सेक्ला इसोरबो एसे बेस्थ' दंमोन नालाय लोगोफोरजों बेखायनो आङो माने फुलि इन्जय खालामबाय आरोना भिडिअफोरखौ बारा लानाय जायासै जा रायलायबाय माने उइदाउट केमेरा एसे माने मोमेन्टखौ इन्जय खालामबाय आरो स' जा हायो नायलांबाय थादो नोंथांमोना गाइस नङा इखौ खानदेरनाङा नै गफागोन दस' खालि होथेल' इथिंखौ खामनाङालै नैयावनो अबेखि सिदा ओइ लगरखौ होना नैखौ होना जाबाय दे नैखौ होना होदो नैयाव नुदो दस' नों मेगना नुदोंना नुवाखै जाबाय देन्जार टाइट जादों इखौ मेरायना होदो र' खानाय नख्लि होनांगोन दे इयाव खानाय नख्लि होनांगोन र' खानाय नख्लिया बोरैनो जायो खानाय नख्लि होनांगोन र' बान्जार बैसो जाबाय आंनिया थांनायाव इखौ लांथ'खा ओमफ्राय नोंलाय मबेखौ लागोन इखौ लानांलाय इखौ बमखौ माबायावसो थांगोन आंनिया बम जिल्ला फैसा दंना बम जिल्ला थांनो जासै इखौ नाङालाय इखौ बाहाय मायाव होगोन इखौ मेरायगोनलै मायाव खानायखौ लाइनखौ नांथारगोन
와펜 무장. 너가 이걸로 말이나 해. 그냥 피딩나 해. 하가 피딩. 악마를 생각나는 지 이만 무장해 그러고. 할래. 피딩 근스. 자카바이 또 이거는 봐요리. 나나나. 사사드라이 드라이건. 이거는 란시당 이 바나드리 부르사드리 장은 그만. 이 무슨 사건이 하? 헬레헬레네. 어서네. 무르복. 이래 작은 더. 이건 람바. 이래 작은. 이래. 만 기질 칸이라고 볼래 알리? 그래 다른 좀 봐. 반잡이야지. 똑같네지. 볼래. 반잡이 미사를 좀 봐. 그. 하이 자얘 무르복 내로 세신드나. 능래 말라 세이스는 그냥 그래. 반잡이에 막 같은 말 하는데. 이거 봐 입시에서. 그래요 가서 왜 안 거? Dia mbak ikut hundsina. 야 이거 그냥 입시야 나 왜잖아 나는. Gift. Gift. Dengan hakse. Daya semua gift tu ikut saya. Aku kira nak aja untuk tidak kita nak bawa kan ini. Oh, aku tampan nade. Uno aku tampan sih, bayar tampan.
비트로. Guys, ayo kabiri आंखौ बिराद हामा मोनबाय दां आरोना खिन्थु उपाय गैया आं गाबोनो सिलिगुरि थांगोन नालाय उपाय गैया दा गावनि आंगो लोगोबाबो आं दोनैनो हाला थानो हाला बेनि थाखाय सरि kabiri हामा मोननाङा आंखौ आं थांगोन आथिमंगल जोबनानै आलासि जानो थांगोन नोंसानावहा दे हामा मोननाङा ओमफ्राय दायो नै न'आव थांगासिनो पुरा ड्रेस चेन्ज खालामनाय जागोन जाया मिथिला टाइमानो गैला बिराद मोनाबाय नै ओमफ्राय गुवाहाटीबो थांनांगौ ड्रेस चेन्ज खालामबाय ड्रेस चेन्ज खालामनानै नै दायो गुवाहाटीयावहाय थांगासिनो मार उखैबायबो मायबा मोनसे जानो लुगैबाय मिथिबायना गाइस बसिनिफ्रायबो लोबफैनो